खुलुमबाय बयखौबो बिटिआरनि मबे मबे दफाया मावफुंजागोन आरो मबे मबे दफाखौ मावफुंनाय नङा बेखौहाय रोखायैनो फोरमायनानै होदों बिथां सारा आरो बेजों लोगोसेनो मानावगिरि दिपेन बर' बिथांखौहाय मोजाङै बुजायदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय आथिखालाव बे बिसायख'थिनि सम खोन्दोआव आरो बे थासारियाव गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों इउटिउबनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदिसिना खोथा बाथ्राजों माने मुं सुनो नागिरनाय नेगेटिभ अपप्रचार भुवा प्रचार प्रपागान्डा खालामनाय बे थासारिफोरखौ जोङो नुबाय थादों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' साहित्य सभा आरो बे मोननै आफादा जोंनि बर' समाजनि खैदां खैफोदाव गेजेराव हाबसननानै सम सम अनेक समस्याखौ समाधान खालामना होबोदों बे मोननै आफादा जोंनि गेजेराव मोजाङै थांना थानाया बिराद गोनांथि दङ दा आं नुबाय जोंहा दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि सम सम बर' फरायसा आफादनि खायसे नीतिफोरखौ बारनानै बाथ्रा बुंनाय बायदि आं आन्दाज खालामो आरो बेखायनो आं खायसे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो लुबैदों बिथाङा साननैसो आगोलाव ससियेल मिडियायाव बुंदों जे बै दा फैगौ जिथु बिसायख'थि बे बिसायख'थिनि गेजेरजोंबाबो सागानगिरिफोरा खुंथायाव थाफिननो मोननांगौ खारन गोबां एकर्डनि क्लजफोरा मावनो थालांबाय दा बेवहायनो आंनाव मोनसे कुवेश्चन फैदों बर' लिडार आथिखालनि इउपिपिनि लिडारफोरा गोबां समाव बुंबाय दं जे दासिम एकर्डनि क्लजफोरा प्राय 85% आरो सोरबानो 90%आ मावजाबाय दा बिदिबा जोंनाव बेसेबां दंमोन बिटिआर क्लजआव बिटिआर क्लजनि अरिजिन क्लजआ जाबाय 11टा एनेक्सार 1आव दंमोन 8टा एनेक्सार 2आव दंमोन 22टा एनेक्सार 3आव दंमोन 16टा एनेक्सार 4आव दङ 10टा टटेल बेसे जायो 67 निफ्राय जुदि 85% खामानि जाबायबा दासिम बेसे जानांगोन 56.95 अलमोस्ट 57 थाखो बेसेबां बिदिबा 11टा एसेबां खामानि जाबायब्ला मोजां बाथ्रा नाथाय जोंखौथ' ओरैनो बुंनो हाया जोंहाबोथ' नोजोर दं बे जे दाखालि बावै 3/1/2024 आव भारतनि आसामनि हम मिनिस्ट्रिफोरनि गेजेराव जिथु रायलायदोंमोन बे रायलायनायावथ' प्राय 11तानि बारा खामानिखौनो मावनो हाया होनना बुंदों 11तानि नैबेफोर माखासेया गोग्लैदों जेरै कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार अफ एक्सिलेन्सि इन द नेम अफ बड'फा एट थुलुंगाफुरि क्लजनि 6.5आव दङ बेखौथ' माबा गोरोबा होनना बुंबाय मावनो हाया होनना बुंबाय 2 मोननै नाम्बाराव रिजनेल केम्पास अफ इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि एनेक्सार 2आव दङ बेखौ उदालगुरि जानो गोनांमोन बेखौ मा होनबाय जे बे सेन्टारा अलरेडि मणिपुराव दङ आरो खाथि खाला आसामाव मोननै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ तेजपुराव उदालगुरि खाथियाव दंखायो गतिके बेजोंनो कभार जागोन एनादार बहाय जानायनि खुनु बाथ्रा फैया उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बर्मा बेखौबोथ' हाया होनखाबाय निट एनआईटी नेशनेल इनस्टिट्यूट टेक्न'लजि बेखौथ' होनबाय जे स्टेटआव मोनसेल' थायो एनादार जानायनि प्रश्नआनो फैया नवोदय विद्यालय बेवहाय क्लजआव दंमोन जे प्रत्येक डिस्ट्रिक्टआव एनादार आरो नवोदय विद्यालय दानाय बेखौबोथ' होनबाय जे सेन्ट्रेलनि नियम मथे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसेल' थायो एनादार जानायनि प्रश्न फैया नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्यूट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि बेखौ होनबाय मणिपुराव दंखायो बेजोंनो अल नर्थ इस्टखौ कभार खालामनो हायो बे प्रश्नआनो फैला स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया एट उदालगुरि बाक्सा चिरां बेखौ मणिपुरानो कभार खालामनो हायो बेबो प्रयोजन गैया नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि एट उदालगुरि बे एनेक्सार 2आव दंमोन बेखौबो जाया होनबाय बड'लेण्ड गेस्ट हाउस माबायाव बेंगालराव बेयो माबायावनो गैया होनबाय एकर्डआवनो गैया मिनिस्ट्रि अफ रेलवेआव माबा रेलवे दामा माने कच बानायग्रा मोनसे खोथा बेलेगाव बानायनाय खोथा बुंदोंमोन
खिन्थु बे नैबे रायलायनायाव बुंबाय जे बर्तमानाव थानाय जितु बङाइगावनि खाथियाव बेखौनो इमप्रुभ खालामगोन गोदानाव बानायनाय प्रश्न फैया डिपार्टमेन्ट अफ मिलिटारिनि गेजेरजों बड' सेंग्राफ्रा बेसेबां साख्रि मोनखो बेखौ सोंदोंमोन दासिम बिनि मोजां फाइनाल एन्सार गैया थिग बिदिनो एखेबारे माबायाव क्लजाव थानाय सालबारियाव जितु गोथैफोरनि नामाव मांखरसालि बेखौबोथ' मावाखिसै आरो बे गोथैसालिनि मांखरसालियाव मावनो थाखाय मानो क्लजाव सोलायनांगौ बेखौथ' हाग्रामाया बै जुदि देबरगाव बानायदों बेथ' क्लजाव गैलाया आरो बेसेबां थाखानि बाथ्रा बिलाय मेन्टेलिटि थानांगोन मावनायनि गोसो थानांगोन अब्लानो बे जागौमोन बड'लेण्ड गेस्ट हाउस बम्बे बेखौबो मावनो हायाखिसै 5 लाखै प्रत्येक भिक्टिमफोरनो होनो गोनांमोन बेनिनो गोबांनो 3 लाख होनानै 2 लाख थाखा खोमादों जों खोनादों आरो गोबां दाबो मोनाखै दा बेफोरखौ नायबा बय 12ता खामानियानो मावजायाखै दा बे 12ताजों जुदि बे माबाजों 57 जों दाजाबोबा नोंथांमोननि 67आ अभार जोब्बाय खामानिया जोब्बाय माखौ लानानै क्लजनि खामानिफोरा जोबसान्दि खुंथायाव मोनफैनांगौ होननानै दिपेना दाबि खालामो माने नोंथांमोननि बुंनायखौसो बुंदों आं 85% 90% बे मथेबा खामानिया जोब्बाय नोंथांमोना आरो नोंथांनि बे जुक्तिया माबायदि बोरै ग्रहण जैग हाउ इट इज एक्सेप्टेबल बेथ' जाया मानो होनबा बै नोंथांमोननि आगोलनि जितु सरकार बहाय साबैसे सागानगिरि दङ बहाय माबाया दंमोन नामा बै रन्जन दैमारिया दंमोन नामा बिदिनो जोंनिया बे सोरमोन माबाया बे थांनाय बाराव जितु इलेक्सनाव गेलेदोंमोन जोंनि बहाय धीरेन बेबोथ' सासे सिगनेटरि बेखौबोथ' लायाखै बिदिब्ला सागानगिरिफोरा मोनफिननांगौ आगोलनि रन्जन दैमारिखौ माथो लाबोदिया दा बे रोखोम खोथा आरो बेनो जुदि जायोबा आसाम एकर्ड बे आसाम एकर्डआबो दाबो कमप्लिट फुलफिल जायाखै होमबालाय प्रफुल्ल महन्तआ बृन्दाबन गस्वामिया फैफिननांगौमोन फैनांगोन बिदिब्ला गतिके खायसे बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै एसे लागाम हमथानाय बाथ्राफोरखौ बुंबा मोजां जायो बेनिफ्राय नोंथाङा मोनसे गिदिर खामानि मावनो नाजादोंमोन वेलकाम मोजां जादोंमोन बे जाबाय बर' राजखान्थि आफादफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनाय बिराद इनिसियेटिभ गुड इनिसियेटिभ खारन नङाबा जोङो भबिष्यताव बिपद दङ नाथाय बे इनिसियेटिभखौ नोंथाङा बै 2020 मा खालामनाय जेब्लानाखि प्रमदआ 11 डबलजों 12 जादोंमोन हाग्रामाया 17ता मोनदोंमोन मोननैजों दाजाबा बेसे 29 सोर हागौमोन जों फैनो आरो बे मोननैजों गोरोबनानै जुदि सरकार दायोमोनब्ला जोंनि गोसो बादियै जोंनि अधिकाराव थानायफोरखौ जों मावफुंजोबनो हागौमोन बे समाव बहा दंमोन आरो नै दा जितु खालामबाय नोंथाङानो होनदों जे थांनाय डिसेम्बरसिम बे सिस्टेमा ड्रप जाना दंमोन आरो दाखालि बाव इलेक्सन आगोलाव नोंथाङा नाजादों खिन्थु पलिटिकेल पार्टि मोननैखौ इमान थाबै गोरोबहोनाया सहज नङा गावबा गाव आइडियलजि दं नाथाय ओरैबो हायो दाबो सम दं नोंथां नैबे इलेक्सना जोबनायनि उनाव इउपिपिएलआ बेसे मोनो बिपिएफआ बेसे मोनो मोननैजों दाबो सरजाबनो नाजा जाहाथे बेलेगा हाबसननो हाया बेटार आइडिया बेयो आरो बे सिस्टेमै जुदि जों प्रत्येक पार्टियानो गावबा गाव गेलेनानै जुदि सरकार दानायाव खौसे जानानै गावनि स्वार्थनि खामानि मावोब्ला भारतआ दिनै आसरित जागोन दुलाराय भारतआनो बुंगोन मा जाथि बिसोरलाय मा डेन्जार बिसोरो बेलेग पार्टिया बेलेग बेलेग खिन्थु ज' जानानै गावसोरनि अधिकारखौ बिसोर आदाय खालामो खारन जों स्टेटनि किं मेकार जानो हागोन सेन्ट्रेला जोंखौ रेसपन्स होगोन खिन्थु नों साथाम साब्रैल' गावबा गाव जायोबा नों खाथिर खालामा आरो दिनै नोंथाङा गाज्रि मोननाङा इउपिपिएलनि लिडार इउपिपिएलनि एमसि लेखाफ्रानो मिथिं गायै बुंदों जे जों गोबां खामानि मावनो हायासै फारसे नोंथाङा दाबि खालामदों 85% 90% खालामबाय होमबाथ' जोब्बायमोन खिन्थु बिथांमोना बुंदों जे जों गोबां खामानि मावनो हायासै खारन जों बिजेपि दंमोन येस बिजेपिया जिहेतुके बिसोरो दंफायोमोन नालाय गावसोरनि नोजोरजों खारगोन बिसोर नेसनेल लेभेलाव खारनो थिनगोन आनसलिकताफोरखौ प्रश्रय होआ आरो बे कारनाव गोबां खामानि मावनो हायाखै आरो ओरैबायदि एबार जों हारसिं मावनो नाजागोन सरकारखौ खिन्थु हारसिं हाया होननानै आं दासिना बुंनो हागौ हायोबा बिदिनो खालामनांगोन मोननैजों ज' खालामनांगोन आइडियलजिया जिखायानो जाया खिन्थु गावनि रायजोखौ रैखा खालामनाय खेथ्रआव जों ज' जानांगोन नङा बिटिसि आथिखालाव अलखदाव दङ आरो नैबे इलेक्सना खालि एमसिएलए इएम सोलायनाय नङा बेयो बे इलेक्सना जाबाय बिटिसिखौ रैखा खालामनाय मोनसे गेदेर दावहा गतिके नोंथांनि बे खौसेथिनि डायलगखौ लानानै नोंथाङा दिनै हाग्रामाखौ बदनाम होबाय दं बेखौ रावबो गनायाखै गतिके बे नोंथांनि इनाय जादों आरो नोंथांनि खौसेथिखौ सोर मानिनो
नोंथाङा दाखालि बावै दरं अदालगुरियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन एमपिनि बिपिएफनि केन्डिडेट दुर्गादास बर'नि बेरेखायै नोंथाङा सोरजों बेरायदोंमोन? नोंथाङाथ' बिजेपिनि केन्डिडेट दिलीप सैकानि बेरेखायै जयै बेरायदोंमोन, हेलिकप्टाराव गाखोनानै भट बिदोंमोन। आरो बे हाबाखौ एबसुआ जोनोम जानायनिफ्राय खुनु आफादगिरियानो बेखौ मावफेराखैमोन। नोंथाङा खिन्थु एबसुनि प्रिन्सिपालखौ फार्स्ट भायलेट खालामबाय आरो बेखौ लाना दिनै एबसुनि गेजेराव बिराद रायलायो मानो बिदि जानो मोननाय। गतिके आरो बेबायदि नोंथाङा दिनै दाखालि बावै बिजेपि दिनै जों ज' खालामनो नागिरदों। नोंथांनि बे थारुन मोखांखौ सोर फोथायनो? नोंथांनि मोखाङाथ' बुरजा जाबाय। गतिके दिनै रायजोफोरा फोथायनो थान मोनगोन। नोंथांनि बे नाजानायखौ जागोनखौ होनना सानो। आरो नोंथाङा दिनै बारे बारे हाग्रामाखौ दाय होबाय थाबा बे दाया नोंथाङा थांबाय। जेरै 17 बोसोरखौ होनबाय थायो, 17 बोसोर जेबो मावाखै, मा मावाखै रायजोफोरा गावसोरनो फिननाय होयो। 17 बोसोराव असान्ति जादोंमोन, सोर खालामदोंमोन रायजोफोरा फिननाय होयो। बै जे माबाखौ बर' सिख्ला सासेखौ जे बुथारदोंमोन, मा बर'मोन बेयो? प्रिया बर', प्रिया बसुमतारी, बेखौ सोर गावथारदोंमोन? बेखौ रायजोफोरा दिनै फिननाय होयो। अप्रिय खोनानायाव गाज्रि, एनडिपिआनो गावथारदोंमोन। बै सालबारियाव जिथु मुस्लिमफोरखौ एबेक्सन खालामनाय, बेखौ सोर खालामदोंमोन? जोंनियानोथ' खालामदोंमोन। जोंनि बर' सेंग्राफ्राथ' खालामदों बे समाव एनडिपिनि जानानै। दा गतिके बे 17 बोसोराव असान्तिखौ सोर खालामदों ओरैनो ओंखारखायो। आरो बे 17 बोसोराव एबसु आन्दलन खालामदों डिभाइड आसाम 50-50। एनडिपिआ नागाराखैमोन हाथियारखौ 20आव सोनाबाय 2020आवसो। गतिके बे गासै बाथ्राया दिनै उल्था जाबाय दङ। गतिके नोंथांनि बाथ्राबो उल्था जानो नागिरबाय दङ। बेनिखायनो दिनै नोंथाङा खायसे बाथ्राफोरखौ जेरै मेरै बुंब्ला आसलथे थिग जाया। बेनिखायनो आं खावलायगोन जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो, मोजां मोननायनि थाखायनो जों बेखौ मोजाङै थांना थानायखौ लुबैदों। खारन बर'फोरा नै दा जिबायदि क्रिटिकेल अबस्थायाव हाबदों बिराद गाज्रि। दाथ' नोंथाङा बुंदों जे जोङो थोंजोङै इउपिपिएलखौ मदद होबाय। मदद होनायल' नङा, नोंथांमोना माबा दासो बावसोम इलेक्सननि आगोल माबा एवारनेस प्रग्राम खुंनो नागिरदों, एजुकेसनेल माबा प्रग्राम। बेथ' नंखायथार। दाखालिबो आंनि गामि बे खाथियाव सिंलिमारि गामि कक्लाबारनि सोनाबहा बेवहाय रायजोफोरा जेब्लानाखि थांबाय अब्ला फै नोंथांमोना, खिन्थु एवारनेसआ एजुकेसन जानांगोन, पलिटिक्सनि मोनसे सोदोब बाहायनो मोननाय नङा। थाङै थाङै पलिटिक्स होना लाबोबाय, रायजोफोरा गेट आउट खालामबाय, होखारबाय। मानो बिदि खालामदों? आरो हराव दिनै जायगा जायगा होसोलायनाय बुलायलायनाय जादों, न'खरावनो दावराव जादों। नोंथाङा भाबिदों जे बिपिएफ बा गुबुन हान्जाफ्रा जेसेबांखि न'खराव माथो जों देरहागोन। मानो देरहागोन? एबसुआ जोंजों दंजोबो। आरो बे एबसुआ न'खराव थांना बिमा-बिफाफोरखौ बुंगोन। दिनै बिमा-बिफाजों दावराव जादों, बिफाया बुजियो, बिफाया गोजाम मानसि। दा आंखौ सोर बुजायगोन? आंखौ दिनै आंनि फिसालाया बुंफैबा फिसालाखौ मा खालामगोन? आं बिनि बुजायनो नाजागोन, सानैजों दावराव जागोन। होमबाना बिमा-बिफाजों फिसालाजों सौग्रावलायबाय। आरो दा बे अबस्थाया जादों गामि गामि। नोंथाङा बेखौ मा सानबाय दङ? बे मोजां जागोन नामा? दा बे रोखोमै नोंथाङा जिथु खालामबाय दङ, बे खिन्थु मोजां जायाखै। फरायसा आफादफोरखौ जि लामाजों दैदेनदों, आंथ' सानदों फरायसा आफादफोरनि गेजेराव दा मोनसे बिराद रिभल्ट मोनसे सोलिबाय दङ आरो बे मोनसे थुब्लाव जोंखांगोन। जोंखांबा खिन्थु फरायसा आफादखौ नोंथाङा बोरै कन्ट्रल खालामो बे नोंथांनि आखायाव थाहैगोन। बेनिखायनो खायसे बाथ्राफोरखौ जानला मानला बुंना लाबानो एसेमान मोजाङै बाथ्राफोरखौ बुंबा मोजां जायो। बेनिफ्राय आं नोंथांनाव मोनसे कुइसन खालामबाय। बे 5 बोसोराव दिपेन बर'नि कुइसन, बे 5 बोसोराव इउपिपिएलआ रायजो खुंबाय, एबसुआबो थाफाबाय। सेन्ट्रेलाव जे बर' रावा जोंनिया हाग्रामाया लाबोदोंमोन 8 सिडुलाव। हाग्रामानि मोनब्रै एचिभमेन्ट, गिदिर एचिभमेन्ट, बे जाबाय बिटिसि क्रिएट, जेराव एखेबारे संबिधानखौ संशोधन खालामना लाबोदोंमोन। बेनिफ्राय मोनसेया जाबाय जोंनि बर' रावखौ भारतआव 1452टा भाषा दं, बिनिनो बर' रावखौबो 80% थिसनदोंमोन, बेजों 22टा जादों। बर'जों लोगोसे सान्थाल, डग्रि आरो उर्दु। सान्थाल, डग्रि, बर' आरो मोनसेया उर्दुमोन नामा, बे हाबफादेरदों। गतिके दिनै बर'आबो बे 22टा मोनसे। आरो मोनसेया जाबाय बे 40टा समस्तिखौ लानानै फार्स्ट डेम'क्रेसि सिस्टेमाव बड'लेण्डआव इलेक्सन खुंनाय। दिनैथ' इउपिपिएलआ होनबाय थायो बिटिसिआव जेबो गैया। बे इलेक्सनाव बिथांमोना दिनै बाहागो लानो समाया। खारन नोंथांमोना 60टा समस्तियावसोमोन, 60टा समस्तिया बोरो? आरो नोंथांमोना 60टा समस्तियाव बुंदों मा 60टा समस्ति बानायगोन, खिन्थु हाग्रामानियाव मा दङ? 40टा समस्ति बानायगोन, 30टा एसटि, 5 अपेन, 5 जेनेरेल। 5आ जागोन स्पेसियेल, 5आ जेनेरेल। बे मथै बर'ना 75% जायो। बहाय नोंथांमोना एसटिनि बेसे लाखिखो? बेसे? एख' लिरनाय गैया।